आइलाय आं ओंखाम उखैदोंमोन आं ओंखाम जानोसै आंखौ निमाहा हो बिमा आंनिनो गोरोन्थि जाबाय बिनो नोंनि गोजोन संसार जानाया दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ भुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बेफोरबायदि सानै साथाम हौवा गारनाय हिनजावखौ जोंनि समाजा गनाया। आलारि, आं दिनै नोंखौ मोनोबा जोबोद समायना नुदों। बिदिब्ला नोंबो आं बायदि मोजां मोननायनि हाखराव गोग्लैबाय। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों राहा। बेयो मोनसे गोदान बड' फुल मुभि। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअआव नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों उत्तम, मिथि, करिश्मा, नगेन, हरेन आरो गोबां आर्टिस्टफोर दङ। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो बिथांमोना बे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रातुल, खनायश्री आरो सनेस्वर। नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टआनो जादों रातुल ब्रह्म आरो बे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों दशरथ बर'। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रुबिन आरो जुनाली। बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि माबाफोर आपडेट होगोन अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। भिडिअ नायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गामि, सोहोर एबा जायगायाव दिन्थिनो थाखाय नोंथांमोना बुकिं खालामनो हासिगोन। बिथांमोननि बुकिं नाम्बारानो जादों 7896587925। लोगोफोर, नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव कल खालामनानै थाबैनो बुकिं खालामनो हागोन आरो आं बिथांमोननि बे नाम्बारखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रेगा प्रडाक्शन आरो अमित बड'सा नन अफिसियेल। बिथांमोननि नैबे मोननै इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि ट्रेलारखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। जाय बिमाया उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबाय, बेबायदि बिमाखौ नोंनि थाखाय आखाइ होनो गोनां जाबाय। नोंसोर आंखौ राहा होदो आफा। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय